गिबियावनो रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोबाय। दिनैनि दिनाव जोंहा बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि ग्रेन्ड फाइनालि प्रग्राममोन। बेयो मोजाङै मोजां जागायजेननायनिफ्राय जोबजासिम इसोरनि अननायाव मोजाङैनो जोबलांबाय आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जेरैबायदि रायजो राजाजों लोगोसे जोंनि मेम्बार्सफोर आरो मानगोनां गेदेर गोलाव बयबो सुबुंनिफ्राय गोबांखिनि मदद मोनदों, थुलुंगा मोनदों। बिनि थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ मोजां रोखोमै खुंफुंलांनो हाबाय। दिनैनि जोंनि बड'लेण्ड आइडल सिंगिं कम्पिटिसन सिजन 2 नि ग्रेन्ड फाइनालियावहाय देरहासार जानो हानाय रानार्स आप आरो उइनारनि नामखौ आङो बुंथिना होनो सानदों। सेकेन्ड रानार्स आपआव थांदों जोंहा सन्जिब बर' आरो फार्स्ट रानार्स आपआव थांदों तुसना बसुमतारी आरो उइनार जानो हादों जोंहा दावहारु बसुमतारी। बिथांमोनखौ जोंनि बे बड'लेण्ड आइडल जितु ग्रेन्ड फाइनालि प्रग्रामावहाय बादायनानै देरहासार जानो हादों, बिनि थाखाय रोजा रोजा कंग्रेचुलेसन्स थाबाय। बे हाबाफारियाव बर' हारिमुजों लोब्बा थानाय गोबां दैदेनगिरि, रिंगु दामसा, खनगिरि, फावगिरि, गेदेमा बिथांमोनहा बाहागो लाफैनायखौ नुनो मोनो। बर'नि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। बिथां फैलाजे बरगयारीया बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि बे जोबथा बादायलायनायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों खोनासंनि। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो बड'लेण्ड आइडल बे प्लेटफर्मखौ जायफ्रा सोरजिनानै होबाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय आरो बिथांमोनखौ आं बाख्नायहरबाय। थारैनो जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेरावहाय टेलेन्टनि खम गैया। जोंनियाव गोबां दावगाफुनाय लाइमोनफोर दं, जायफ्रा मोजां मोजां मेथाइ रोजाबनो रोंगौ, जायफ्रा मोजां मोजां एक्टिं खालामनो रोंगौ, मोसानो रोंगौ। नाथाय जोंनियाव बेफोरबायदि प्लेटफर्मनि आंखाल। दिनै बड'लेण्ड आइडलनि गेजेरजों जायफ्रा बे प्लेटफर्मखौ सोरजिनानै होबाय, थारैनो बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि जायफोर टेलेन्ट गोनां लाइमोनफोर बिसोरो गावबा गावनि जा रोंगौथि, बे रोंगौथिखौ दिनै फकासाव लाबोनो हादों। आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफ्रा थुलुंगा मोननानै इयुननि समाव गावबा गावखौनो साफा राफोद रोजाबगिरि आरो गावबा गावखौ नेसनेल लेभेलसिम जाहाथे गायसननानै लानो हायो, आं बेखौनो आसा खालामगोन। बर'नि जितु हारिमुजों मोनसे केरियार दानो हायो, बेयो बेसेबां मेथाइ रोजाबनाय, बर'नि मेथाइ रोजाबनाय, मोसानाय बा एक्टिं खालामनाय, बिनि गेजेरजों केरियार दानायनि खोथाखौ जोङो सिगांनि समावहाय साननो हायामोन एबा जोङो बेखौ केरियार हिसाबै लानो हायामोन। नाथाय आं आंनि एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बुंगोन, जायफ्रा टेलेन्ट दङ, जायफ्रा क्वालिटि दङ, रोजाबग्रायानो होन, मोसाग्रायानो होन बा एक्टिं खालामग्रायानो होन, दिनैनि दिनावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो सासे मोजां बर'नि मेथाइ रोजाबगिरिया बेखौ केरियार हिसाबै दानानै लानो हायो। मानोना बेनि एग्जाम्पला जोंनो साफा जों फैला होन, मेन्देला होन, दिनै आदा बिग्रायमोनखौनो होन, दिनै अदालगुरि जिल्लानि फुकन बर'मोन, मोनसोमोनखौनो होन, दिनै बिथांमोनाबो बेखौनो केरियार हिसाबै लानो हादों। दा आं खालि बेखौल' बुंगोन, जोंनि गार्जेनफ्रा, बिमा बिफाफ्रा जुदि गावनि गथ'खौ मेथाइ रोजाबग्रा खालामनो नागिरदोंबा बेखौनो जाहाथे केरियार हिसाबै दाना लानांगौनि थाखाय गावनि गथ'फोरखौ थुलुंगा होयो, आं बेखौसो खावलायगोन। दा बेफोरबायदि खालामोब्लानो जोङो साफा मोजां मेथाइ रोजाबगिरि मोननो हागोन, मोसाग्रा मोननो हागोन आरो बेबायदि मोजां रोजाबगिरि, मोजां मोसागिरि जानो हायोब्लानो आं बुंगोन 100% दिनैनि दिनावहाय बर'नि मेथाइ रोजाबना मोसानानैबो बेखौ केरियार हिसाबै दानानै लानो हायो। बावैसोनि उनावनो ओंखारगोन नामा MCLA मोनसे सावथुन? जोंनि बांबला फिल्म प्रडाक्सन ससाइटिनि बेनारनि गेजेरजों जोङो मोनसे सावथुन सेबखांबाय दङ, फैला MCLA। बिनि सावथुन सेबखांनाय, एडिटिं आरो भइस डाबिं गासिबो जोबजोब्बाय। दायो जोङो बेकग्राउन्ड मिउजिकनि थाखाय खामानि मावबाय दङ। दा बेखायनो नभेम्बरनि 10 तारिखनिफ्राय 15 तारिखनि गेजेराव बे सावथुनखौ जोङो
हगारनो हागोन आं बयबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बे सावथुनखौ बयबो अनसायनानै लायो मानोना आं बे सावथुननि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव जे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव जे माखासे राजखान्थियारि सांग्रांथिनि गोनांथि दङ बे नोजोरखौबो लानानै आं बे सावथुनखौ खालामनाय जादों। बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर'आ बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखालनि जाखांफुनाय खनगिरि बिथांमोननि टेलेन्टखौ बाख्नायथाव होननानै फोरमायथियो। जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो जोंनि हारिमुनि मोनसे जौगानायनि बिदिन्थि आरो जा बर' हारि हिसाबै गोबां मावनो गोनां बिदिनो खामानि दङ मोनफ्रोमबो बिथिङाव आरो बेबायदिनो जोंहा नैबे हारिमु बिथिंखौबो बेबायदि जौगानो थाखाय जोंनि हारिनि माखासे सानसुमै बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। बड'लेण्ड आइडल सिजन-2 फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गोदान गोदान उथिफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो फैयै फैयै दिनै जोबथा बादायलायनाय हाबाफारि ओरैबायदि मोजां मोजां मेथाइ खनदों गावखौनो जोबोद माने गोजोननाय मोन्दों आरो जे बेयो मोनसे गावनि केरियारखौ दानो हानाय मोनसे हाबाफारि आरो गाव सासे मोजां जुदि मेथाइ खनगिरि जानो हायोब्ला बेजों जे माने गावखौ दाफुंना लानो हायो अकल माने साख्रि बाख्रिनिल' खोथा सानालाबासिनो बेफार बानिज्यनिल' खोथा सानालाबासिनो बेजोंबो जे सोलिनो हायो बेखौ जों बिनि गेजेरजों गोबां जों बिदिन्थि होनो हायो जेरै बिग्राय ब्रह्म सार बिथांमोन दङ सलेखामोन दङ नितामनि मोनसोम फुकन बेखौ लानानै गोबां बे मनिका गयारि मेडाम गौतम ब्रह्म बिथांमोन गोबां दङ आरो बिदिनो फावखुंग्रिफ्राबो दानि दिनाव गोबां बिदिनो सोलिनो हानाय जाबाय जों बहुद नुनो मोनबाय आरो जोङो दिनै जोंनि गेजेराव जायखिजाया बर'फोरनि गेजेराव मोनसे फिसा जोङो काउन्सिलबाबो मोननो हाबाय आगोलाव बिटिसि दा बिटिआर दा जोङो बिटिआर मोनबाय होननानै जोङो जुदि बेफोरखौबो लांफायाब्ला बिदिनो थाबाय थायोब्लाथ' जोंनि जौगानायनि बिथिङा जेबो फैनाय नङा जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौ लांनांगोन जोंनिफ्राय बेखौ बिनि उनावसो जों मोनसे गेरेमसा हारिखौ जों रायजोफोरनि गेजेराव जों दिन्थिनो हागोन आरो बयखौबो लांफायोब्लासो जायखिजाया दिनै बेवहाय बड'लेण्ड आइडल सिजन-2 बेवहाय जायफ्रा मेथाइ खनदों जायफ्रा बान्था मोनगोन बिथांमोनाल' सासे रोजाबगिरि जागोन बे नङा जे बेयाव जायफ्रा बाहागो लाबाय साफ्रोमनि गाराङाबो मोजां खिन्थु सोरबाया मोनसे मोननै नाम्बारनि थाखाय एसे बान्थाखौ मोनाबो जानो हागौ नाथाय बे नङादि बिथांमोननि गाराङा गाज्रि बिथांमोनाबो जोबोद मोजां जादों आरो इयुनाव बिथांमोनाबो गावखौ दाना लानानै मोनसे जागोन आं बेखौनो जोंनि बिसानि जानानै आं बिसानि सासे नेहाथारि जानानै आङो खुंगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों रोजाबगिरि बिथांमोननि भबिष्यत इयुना जाहाथे मोजां जाथों आरो बयजोंबो अनसायजानाय सासे रोजाबगिरि जाना थां आं बेखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों। बड'लेण्ड आइडल सिजन-2 ग्रेन्ड फाइनेल सिंगिं कम्पिटिशन 2023 उदालगुरि जौमा फरायसालिनि अडिट'रियाम हलाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। 2023 मायथाइनि बे बड'लेण्ड आइडल सिजन-2 सिंगिं कम्पिटिशन सेकेन्ड रानार्स आपखौ मोननो हायो सन्जीब बर', सेथि रानार्स आपखौ मोननो हायो थुसथुसना बसुमतारी आरो उइनार जानो हायो दावहारु बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि देग्लाय 2023 मायथाइनि बड'लेण्ड आइडल सिजन-2 सिंगिं कम्पिटिशनाव उइनार जानो हानाय दावहारु बसुमतारी बिथांनि थाइनै मेगनानो खाना। मेगन खानाब्लाबो बिथाङा माबादि जुजिनानै बेबायदि थाखोसिम सफैनो हाखो बे समाव जों बिथां दावहारु बसुमतारी खुगानि माखासे बाथ्राखौ खोनासंनानै लानि। आंनि गोजोननायखौथ' आङो गोबां गोजोननाय मोनदों नाथाय आं गावखौल' लानानै गोजोननाय मोनाखै आं आंनि फोरोंगुरु शिबसुनार सार बिथाङा दिनै गोबां माने आंखौ फोरोंबोबाय गोबाङै बिदिनो सोलोंथाइ होबोबाय आं बिथांनि अननाय एबा खस्थ' खालामनायावनो दिनै बेखिनिखौ आं मोननो हादों स' बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम रोजा रोजा साबायखर बावनो सानो मानो होनोब्ला जेसेबांखि साबायखर बावा मानो बेयो बिथांनो माने खम जागोन आरो मानो होनोब्ला आं बिथांजों भकेल क्लास लादों आरो भकेल क्लास लायोब्लाथाय बिथांनाव आङो थाइसेबो रां होनाङा आरोखि बिथाङा आंखौ बुङो जे नोङो बेयावनो फै आंजोंनो फोरोंजा आंनियाव जेसेबां रोंगौथि दङ बेखौ आं फोरोंगोन नोंनो होननानै बुङो आरो बियो आंनि फोरोंगुरुल' नङा बे आंनि बिदा असे बायदि बिथाङा ओरैबायदि मोजां फोरोङो माने आं बाख्नायबाबो गोबां खम जागोन स' बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आङो आरो आंनि नैथियाव आंनि जिथु खस्थ' खालामनाय
बे खस्थ' खालामनाया बिदिनो गोबां माने प्रब्लेमबो आंहा गोबांबो जाना दङ माने गोबां प्रब्लेम मोनदों आरो इयुनाव माने नोंथाङा मेगनबो नुवा दा बे बेलायाव नोंथाङा गोबां खस्थ' मोननो जागोन बेनि सोमोन्दै एसे फोरमायगोन नामा? आंनि खस्थ' मोननायानो जाहैबाय फार्स्टथिं आंथ' मेगन नुखाया आरो बिदिनो फिसा फेनला माने गुबुन जायगाफ्राव माने बादायलायनाय बायदिसिनाफोर जायोब्ला आं थाङोमोन नाथाय आङो आंहा माबाफोर खमि जादों बबेबा मायावबा माबाफोर खमि जादों आं बेखौ आंखौ माने बिदिनो जेनेबा जे सारमोना बिजिरगिरि नालाय बिसोरो बिजिरनानै माबा खालामो आरो थ' आं बेखौ माइन्ड लायाखै अब्लाबो बेखौ माइन्ड लायालासिनो आङो माने बिदिनो थांबाय थानो नाजादों आरोखि दिनै बे इयुनाव मा सिमां दङ जे नोंथाङा देंखोनि फोथाराव माबायदि आवगायलांनो सानदों इयुनाव? आङो इयुनाव बेखौनो सानो आङो जेसेबां आंनि रोंगौथि बे रोंनायनि सायबो आरो बांसिनै साबसिनै हामसिनै रोंनाय आङो गोरों जानो आं सानो एबा मेथाइ खनगिरि जानो आं सानो आङो बेखिनिखौनो गोबां प्रग्राम खालामनायाव गोबां लामा हान्थिनांगौ जायो थांलाय फैलायाव गोबां खस्थ' मोनो नोंथाङा जिहेथु मेगन नुवा नोंखौ सोर बेबायदि मदद खालामो बेनि सायाव एसे फोरमायगोन नामा? आंखौ मदद खालामो जोंनिनो गोबां माने आंनि आदाफोरबो दङ फार्स्ट आङो बेखौ बुंगोन जे आंनि फार्स्ट जिथु हेल्प खालामनाया आंनि लोगो सासे बियो बिनि मुङा खोरोम बर' आरो नैथियाव बेयो आंनि लोगो आरो नैथियाव आंनिनो बिदा असे खोरोमसार बसुमतारी बिथाङा गोबां आंखौ हेल्प खालामबोबाय आरो नै थामथियाव आंजोंनो फैफादों आंनि बानायसो अनसुला मानोना बिथांमोना जेसेबां आंनि फिसा फेनला माने खामानि माबा थायो बिथांमोनानो आंखौ बबेयावबा क्लासाव लांनाय बबेयावबा माबायाव लांनाय बिथांमोनानो खालामजोबो आरो मेनेजमेन्टखौ दा बिथांमोननि अननायावबो थानो हागौ जायफोरा नोंथांखौ हेफाजाब होयो नङा होमबा? दा बे बेलायाव नोंथाङा थांनानै थानायाव जिहेथु जेंना दङ मेगननि दा बे बेलायाव सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर नोंथाङा जिउआव मोनबोबाय नामा? अनसुंथाइथ' आङो रोखाखौ आं बुंगोन आङो मोना नङा बिदिनो आंनि मोनसे माबायाव आरो डिमान्डआव आरो आङो जोंनि बेखौबो आङो साबायखर बावनो सानगोन मानोना बिथाङानो गोबां आंखौ जिथु आंनि नांगौ जिखिनि नांगौ बेखिनिखौनो बानसावनानै लादों आरोना बिथाङानो जाहैबाय जोंनि आसाम एसेमब्लिनि स्पिकार सार बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो जेसेबां बुंगोन जेसेबां बाख्नायगोन बेसेबांनो खमो मानो होनोबा बिथाङा गासैबो रिक्सखौ लानानै बिथाङानो आंखौ हेफाजाब खालामदों आंनि नांगौखौ सुफुंदों आरो आंनि जिथु सिमां बेखौ आं जाफुंहोदों आङो मोनसे माने बिदिनो सेटआप बानायनो थाखाय दाबि खालामदोंमोन ओमफ्राय गुबुन जायगायावबो थांदोंमोन नाथाय मानिबा जाहोनाव आं मोनाखैबो जानो हागौ आरो दा नाथाय बिथाङानो अननानै आंनो 1 लाख थाखा होदों आरोना बेखिनियानो आচ্ছা थेंक इउ इयुनाव बेबायदिनो आरो देंखोनि फोथाराव आवगायलांनो हाथों थेंक इउ सार बड'लेण्ड टुडेनिफ्राय नोंथांनिसिम कंग्रेसुलेसन होबाय थेंक इउ सार थेंक इउ अल नंगौ 2018 सनाव बानायदोंमोन बे एलबामखौ मेथाइ खनगिरि जितेन बसुमतारी ढेकियाजुलिनि बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खनो बिथाङा एक्सुवेलि मेथाइखौ बानायनानै माने जोंहा टंला स्टुडिअ अमर बर' बिथांनि स्टुडिअनिफ्राय दिहुननानै जों जायबा डाइरेक्सन खालामनाय प्रबिन्द्र दैमारि बिथांनियाव हरना मेथाइखौ आं खोनानानै जों सानैदों खोनासंनायनि उनाव मेथाइखौथ' गोजोननाय मोन्दों बर' ससे हिन्दी ससे गोजोननाय मोननानै लोगो बेखौ कल खालामहरबाय जे मेथाइखौ आं गोजोननाय मोन्दों बेसेबांसो नांगोन फैसा नांबाय देसुन मोजां कुवालिटिनि आं बैसागुआव प्रग्राम गानो हानायसो मोजाङै बानायना हो जाहैबाय बिदिहाय जोङो मा खालामबाय बैसागोनि सप्तासे सिगाङाव जोङो शुटिंखौ लाबाय आरो बिदिनो माने हठात आरो लकेसनाव थांनानै सानब्रबो ओरै खालामबा हामगोन करबि एक्ट्रिस हिसाबै थाबाय फावखुंग्रि हिसाबै सानैजों बे रोखोमनो खालामनानै बे प्रबिन्द्र दैमारि बिथाङा डाइरेक्सन खालामबाय बेनिफ्राय नेरसोन बसुमतारी बिबो दङ जों गासै टिम जानानै जौगाखां फिल्म प्रडाक्सन होननाय जोंहा 2015 सनाव जोङो प्रडाक्सन हाउस खुलिदों बिनि बेनारावनो बिनि टिम जोंहा ज' जानानै जों बे एलबामखौ बानायनाय जादों आरो बानायनानै 14 एप्रिल माने बैसागोनि सानसे सिगांखालि माने मोसौ थुखैखालि हराव जों हगारदों बिनि उनावहाय बिनि सानसेनि उनाव जों नायबाय जे 11,000 थांबाय भिउ निस्सय खारगोन बेयो होननानै मथा मथि सप्तासेनि उनाव 1 मिलियन जानायसै आरो दा बेसेबां मोजां मोनबाय रायजोफ्रा गाहाम मोनबाय दा गावबो खालामनानै एसे गोजोननाय मोनो गाहाम मोनदों
नायनोसै फैबाय थानाय बोथोराव आरो बिदिनो हानायलासे नाजालागोन बिदिनो भिडिअ'आनो जा एलबामानो जा देग्लाय मोनसे फिल्म बानायदों जोङो खांख्राय होननाय फिल्मा जथेस्थ' मोजां जादों फुल फेमिलि एकदम माने न'खरजों जिरायनानै नायनो हायो मोजां मोनगोन आरो मोजां मोनगासिनो दङ सोलिगासिनो दङ जाय बिथांमोना नायाखै हयथ' नोंथांमोनाबो खेबसे नायनायनि उनाव मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट होबानो जाबाय